सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलखौ सामलायनाय सनितपुर जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि बे गेवलां मेलाव बाहागो लानो हानाय बिटिआरआव गोदानै दाजानाय सरकारनि डिपुटि चिफ मोनसे समनि बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरि मानगोनां गबिन्द बसुमतारी, बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि कुसुम स्वर्गियारि, धिकाजुलि समष्टिनि एमएलए अशोक सिंघाल बिथां, आमार বহু বছৰৰ পৰা সকলো সংগ্ৰাম সকলো কাম কাজত আমাক সদায় সহায় কৰি অহা পেৰুম চেৰি ডাঙৰীয়া ডিচি এলাইট ছ'চাইটিৰ আসাম জোনৰ পেকেট চেয়াৰমেন, बर' साहित्य सभानि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन, रौता समष्टिनि एमसिएलए डक्टर नीरज स्वर्गियारि, बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर, सिबिनां रायजोफोर, आइ आफा नोंथांमोन, दा बे समाव बाहागो लानाय रायजो राजा बयनिसिमबो आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो नोंथांमोनखौ गोबाव समनि उनाव लोगो मोननानै आङो गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदों। आङो गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनो सानो। थांनाय गोलाव सम हारिनि सोमावसारनायाव नोंथांमोनाबो बाहागो लानानै बे सोमावसारनायखौ जाफुंसार होनायाव बेसेबांबा बिहोमा होबोबाय। सान्दुं मिथिया अखा मिथिया बायदिसिना थासारिखौ नेवसिनानै नोंथांमोनाबो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय गोब्राब हाबा मावनानै जोंनि सोमावसारनायखौ जाफुंसार होबाय। एबसुनि सोमावसारनाय, एनडिबिनि सोमावसारनाय, जेसेबां सोमावसारनाय जाबोदों बे मोनफ्रोमबो सोमावसारनायाव बाहागो लानानै जाफुंसार होनायनि थाखाय बे सनितपुर जिल्लानि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आङो गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरो। बे ओनसोलनि गासैबो मुंख्लंफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरो। बे सोमावसारनाय समाव न' बां सावजानाय, बायदिसिना पुलिस मिलिटारिजों बुजानाय जोंनि दुखुथिया साफ्रोमबो बर' बिदा फंबायफोरनिसिमबो आङो गोसो गोरबोनि अननायखौ बे समाव बावहरबाय। दा मानगोनां रायजोफोर, आङो बारा गोलाव बुंनो सानाखै। दिनै एबसुनि आफादगिरिया बाहागो लानानै बुंनांगौ खोथाखौ बुंलांजोब्बाय। जोङो नोंथांमोननि आशीर्बादाव सोमावसारनायाव बाहागो लाबोनानै दिनैहाय बिटिआर खुंथाय फैनाय लोगो लोगो बे खुंथायखौ सामलायनो थाखाय रायजो राजानि अननायाव एसे खाबु मोनदों। गोबां समाव आङो नोंथांमोननि सिगाङाव रायजो राजाफोरनि सिगाङाव मेल मिटिंआव माखासे बिबुंथिफोरखौ होबोबाय। नोंथांमोना बयबो खोनाखाबाय आरो बांसिन आंनि बिबुंथिनि गेजेरजों आङो राजखान्थियाव बाहागो लाया होननानै गोदोनिफ्रायनो बुंबोदोंमोन आरो आंनि गोसो गोरबोआव सोंनानै नायोब्ला दिनैबो आंहा राजखान्थि खालामनो हानायनि मोनसे गोसोआ दाबो आंनियाव फैयाखै। आङो गावखौनो सासे राजखान्थिगिरि एबा पलिटिशियान बायदियै दानो मालाबाबो सानाखै। नाथाय मानगोनां रायजोफोर, मोनसे हारिया थांना थानांगौब्ला गोबां रोखोमै हाबा मावनो गोनां जायो। जोङो सोमावसारनो गोनां जायो, जोङो जुजिनो गोनां जायो, सोरबा थै आरो जिउ होनो गोनां जायो आरो बेजों लोगोसे हारिनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जौगाहोनो थाखाय सोरबा धोरोम आफादाव, सोरबा हारिमु आफादाव, सोरबा आबादारि आफादाव, सोरबा थुनलाइ आफादाव, सोरबा आइजो आफादाव, सोरबा फरायसा आफादाव, सोरबा राजखान्थियाव थानानै खामानि मावनो गोनां जायो। दा गुबुन गुबुन आयदायाव, गुबुन गुबुन बिथिङाव, गुबुन गुबुन आफादफोराव थानानै हाबा मावग्रा मानसिफ्रा जेब्ला गोसो गोरबोजों हारिखौ मोजां मोननानै अननानै सिबिनानै हाबा मावो अब्ला हारियाव अलखद फैया। जेब्ला गुबुन गुबुन आफादाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा गावनि मावनो गोनां हाबाफोरखौ गोसो होनानै मावा अब्ला जोंनि हारियाव गोबां अलखद फैयो, जेंना फैयो। दा बेबायदिनो मोनसे थासारि थांनाय 30-40 बोसोराव जोंनि हारियाव नुजाबोदों। बिग्रायारिफ्रा मोनसे
लामाजों थाङो राजखान्थियाव थाग्रा मानसिफ्रा मोनसे लामाजों थाङो मोनसे समाव पिटिसि एबसुनि दाङाबाजि जादोंमोन बिनि उनाव बिएलटि एनडिपिनि दाङाबाजि जादों आरो बिनि उनाव फैनानै डिपिएफ डिपिपिएफ मोनसे दाङाबाजि जादों आरो थांनाय 17 बोसोराव डिपिएफ हानजाया बिटिसि ओनसोलखौ सामलायदों बे सामलायनायानो बर'फोरनि पावारनि सेन्टार जानानै दङमोन बिटिसिआनो बर'फोरनि पावार सेन्टारमोन गोहोनि सेन्टार नाथाय बे पावार सेन्टाराव थानाय मानसिफ्रा बर'नि गोबां माहारि आफाद एबसु बायदि आफादखौ मालाबाबो जोथोन लाबोआखै मान होबोआखै अनबोआखै बिथांमोना एबसुनि एनडिपिनि गांनाय उखैनाय लुबैनाय सोमावसारनाय हास्थायनायनि हेंथायैसो गसंबोदों बर'नि माहारिनि शक्तिखौ बिथांमोना सरकाराव बाहायनो सरकार सामलायनायाव राजखान्थि सामलायनायाव बाहायनो नाजाबोदों जायनि थाखाय जोंनि हारिनि जेंनाया सुस्रांजानो नागारनानै गोबां बेले बेजे महर मोनदोंमोन आरो बेबायदि थासारियावनो मोनसे समाव बेसेबांबा गोख्रों बुहुमनि मानसिखौनो सोमोनांहोनो हानाय भारतनि मानसिखौनो सिगिनो हानाय आसामनि मानसिफोरखौ सिगिनो हानाय एनडिपिनि सोमावसारनाया थेर बेथेर जानायनि लामायाव फैबायमोन मोनसेनि उनाव मोननै मोननैनि उनाव मोनथाम मोनथामनि उनाव मोनब्रै गावस्रानानै एनडिपिनि सोमावसारनायखौनो थेर बेथेर खालामनो नाजाबायमोन माखासे फैसारि खालामग्रा राजखान्थि दैदेनगिरिफ्रा नाथाय दिनै जोङो बाख्नायनांगोन साबायखर बावनांगोन दिनै जाय बिथाङा बिटिआर सरकाराव डिपुटि चिफ जाबाय गबिन्द बसुमतारी बिथांनि दैदेननायाव बिथांनि जे सैज्य खालामनो हानाय गोहो गोलाव समसिम नायहरनो हानाय इयुन नोजोर लानो हानाय गोहो आरो बिथांनि जे लिडारशिप बिनि गेजेरजोंनो जेरैखि जाया गाबथानानै आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांजों थाफानानै जों बयबो ज'-ज'यै खौसेयै बे मुभमेन्टखौ बे सोमावसारनायखौ मोनसे मान सन्माननि गेजेरजों थांनाय 23 जानुवारियाव फिनिशिं खालामनो हादों दा बियो जोंनि थाखाय बेसेबांबा मोनसे गिदिर जारिमिन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि सरकारानो एकर्डनि हेंथायै गसंदोंमोन जेराव जोंनि मोनसे सोमावसारनायखौ मान सन्माननि गेजेरजों फिनिशिंआव लाबोनानै हारिनि थाखाय माबा मोनसे बिना लाबोनांगौ बेबायदि समाव सरकाराव थाग्रा हाग्रामा महिलारिमोना जोंनि हेंथायै गसंदोंमोन जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो दिनै एबसुनि आफादगिरिया बुंनाय बायदि आंबो बुंनांगोन बर'नि सा 12 एमएलए सा 22 एमएलए साथाम मन्त्रि चिफ डिपुटि चिफ जेसेबां गिदिर गिदिर लिडारफोर दङ एमपि एमएलए जोंनि हेंथायै गसंदोंमोन आरो बै समाव जोंनि हारिनि नङाब्लाबो बिथां अशोक सिंहाला जोंजों साया बायदि थाफाना खामानि मावदोंमोन दा बिथांखौ एबसुनि आफादगिरिया जेरैबायदि बाख्नायदों आंबो दिनै बुंनांगोन धिकाजुलिनि आइ आफा रायजो राजाया 5 बोसोर सिगाङाव बिथांखौ देरहाहोनायानो बर' हारिनि नैबे जेंनाखौ सुस्रांनायाव बेसेबांबा गिदिर खामानि मावनाय जादों दा बिथांनि फारसे जोंहा दाहा थानानै दङ नैबे एकर्डनि बेलायाव आं बिथांखौ साबायखर बावो दा सनितपुर जिल्लानि रायजो राजा नोंथांमोन दिनै माखासे खोथाखौ जोङो अपेनलि बुङाखैमोन मानोना जोंनि सुथुरा गोबां जोंखौ आगानफ्रामबो सुथुरफ्रा हेंथा होनो नागिरो दिल्लीयावबो सोरबाया हेंथा होयो दिसपुरावबो हेंथा होयो आरो बड'लेण्डआवथ' सानफ्रोमबो नोंथांमोना नुबाय इलेक्शननि समाव बेसेबांबा बुलायनाय बायदिसिना एटाक खालामलायनाय बे थासारिखौनो माखासे मानसिफ्रा थांनाय 17 बोसोराव खालामबोदों दा नंखायनो रायजोफोर एकर्डआ जाबाय आरो बे एकर्डआव आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन एकर्डखौ एखालिसो खालामगोन जिखालि गभर्नमेन्टआ सानजाहा सिमाखौ बारायगोन होननानै जोंनि सिगाङाव खोथा होगोन आरो बिथांमोना जेला सानजानि सिमाखौ बारायगोन होननानै बुंबाय अब्ला जों आलादा रायजोखौ दोनथ'नानैब्लाबो जों एकर्ड खालामनो थाखाय राजि जादों आरो दिनै बिटिआर सरकार दाखांनायनि उनाव आंनि आरो गबिन्द बसुमतारीनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि बयनिबो खामानिया जाबाय जोंनि सानजानि सिमाखौ रोखा खालामनांगौ राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनो फैयाखै रायजोफोर राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनो फैयाखै हारि दानायनि राजखान्थि खालामनो फैदों नंखायनो बिटिआर ओनसोलाव गासैबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बुंदों जोंनि साख्रिया राजखान्थिनि साख्रिया साननै थायोना सानथाम थायो बिदि खोथा गैया नाथाय सोरबा उल्टा उल्टि खामानि मावनाय मानसिखौ जों रावखौबो रेहाय होनाय नङा जायफोर सोबख'दों नासयदों थगायदों गादबदों राजखान्थिनि नेताबाबो अफिसारबाबो बिथांमोनखौ रावखौबो रेहाय होनाय नङा मानोना बे हारिया गोबां खस्थ' मोनबोबाय
दिनै बे हारियाबो मोजाङै हां लानानै उदाङै संसार जानो हानाय मोनसे परिबेस दानो नांगोन आरो बेखौ दानो होननानैनो जोङो राजखान्थियाव फैनो गोनां जादों ना गबिन्द बसुमतारी बिथाङा राजखान्थि खालामनो गोसो दङमोन ना आंहा राजखान्थि खालामनो गोसो दङमोन जोंहा राजखान्थि खालामनो गोसो गैयामोन दा ओंखायनो आं नोंथांमोनखौ बुंगोन जे नोंथांमोना जेसेबां दिन जोङो बेवहाय थागोन 3 बोसोर 5 बोसोर जेसेबां थाया मानो राजखान्थियाव जेब्लायबो नोंथांमोना बे बिग्रायारि गोसोखौ जोंनियाव नायगिरना मोनगोन नोंथांमोना जाहाथे सन्देह खालामा दा दिनै हा हुनि खोथाया थाबाय सनितपुर जिल्लाल' नङा सारा इन्डियायाव फरेस्ट डुवेलार्स एक्ट इमप्लिमेन्ट खालामनायाव गभर्नमेन्टआ माखासे हेंथा होदों बिथाङा गुबुन हारिनि जानायलाय मुंखौ मख'वाखै थांनाय समाव दाउदैपुथि मन्त्रिया जोंनि बर'निनो चन्दन ब्रह्मआ फैनानै बे राङापारायाव हाखौ सुफैबाय एनजिअ थिनहरबाय फैसा खांबाय हा बिगासेबो बिथाङा पाट्टा खालामना होआखिसै बे दाया सोरनि जोंनिनो मानसिफोरनि दाय थांनाय 15 बोसोराव मालाबा आब' प्रमिले दाउदैपुथि मन्त्रि जादों मालाबा चन्दन ब्रह्मआ दाउदैपुथि मन्त्रि जादों आरो हा हु होनांगौनि बिबाना दाउदैपुथिनि सायावमोन नाथाय दिनैसिम बेसेबांबा नाजानायनि उनावबो दाउदैपुथिया बे खामानिखौ मावफुङाखिसै बिथाङा रायलायनानै पद्म हाजरिका बिथांखौबो गुरै खालामबाय माखासे एमएलएफोरखौ गुरै खालामबाय बिथांमोना हा होनो रेडि जाबाय आंजोंबो रायलायबाय जेंना खालामला नाथाय जोंनि मन्त्रियासो हा हु होनायाव बिथांमोना हेंथा होबाय दा दिनै राजखान्थिनि थाखाय उल्टां फाल्टां खोथाफोरखौ बिथांमोना बुङो नाथाय नंगुबै खामानिखौ बिथांमोना मावाखै दा ओंखायनो जों नाजादों फैगौ एसेम्बलि इलेक्सनाव जाय हारिनि हेंथा खामानि मावग्रा बिथांमोनखौ फेजेनजोबनानै मोजां मानसिखौ लाबोनानै हां मोनसेयावनो बे जेंनाफोरखौ जों फोजोबजोबनांगोन मानोना हारिया गासैबो अधिकारखौ जोङो मोननांगोन दा ओंखायनो नोंथांमोना दासान दिनै गामिफ्रा हाबाखै होननानै जोङो नोंथांमोननि थाखाय खामानि मावनाय नङा बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै गेरेमसा हारि दानायनि जे एजेन्डा बेखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो होलांदों आरो बे एजेन्डाखौ मोगथां महर होनो थाखायनो दिनै राजखान्थियाव फैदों दा ओंखायनो दिनै एबसुनि मिटिङाव फैदों गाबोन समफोराव एबसुनि मिटिङाव लिङाबाबो जों गावनो गामि गामि बेरायफैगोन मा जेंना दङ मा जेंना गैया बेखौ मावनांगौआ बर' फिसा हिसाबै आंनि बिबान दा ओंखायनो एमएलए बिथाङा आं बुंदों बे लामाखौ थाबैनो खालामनानै होनांगौ दै खुरखानायखौल' मावनानै होनांगौ बे सारा खामानिखौ बिथांमोना जिखौ हायो मावगोन जिखौ बिथांमोना मावनो हाया बहाबा थानसालि लुनांगौ मन्दिर लुनांगौ बहाबा जोंहा स्कुल कलेजनि जेंना दङ बे गासैबो खामानिखौ मावनांगौआ जोंनि बिबान दा मानगोनां रायजोफोर बे खामानि मावनाया बारा गोब्राब नङा नाथाय राजखान्थियाव थाग्रा मानसिफ्रा फुंनि मोनानि जौ बेदरजों गेलेनायखाय जुवा गेलेनायखायसो जोंनि हारिनि खामानिया थालांदों आङो थांनाय 15 अक्ट'आव समायखिरा लानायनि हाबाफारिया जोबलांनायनि उनाव दिनैसिम बे 6-7 दिन 8 दिन अफिसाव जिरायनानै नुबाय बे खामानि मावनाया जेबो गोब्राब नङा जोबोद गोरलैथार जेला मावालासिनो थायो अब्ला खिन्थु बे बारा गोरानिफ्राय गोरा जायो बे बिटिसि एरियाखौ स्करपिय गारि गंसे लाना सानसेयाव खेबनै बेरायनो हायो नाथाय 15 बोसोराव जोंनि इएनजिएमफ्रा ना स्कुल नायखो ना लामा नायखो ना दालां नायखो बेरायनायनि नामाव गावनि लोगोफोरनियाव जौ बेदर जाना थांनायनि बादै जेबो खालामा सनितपुरावबो मालाबा फैयो खोनादों हाग्रामाबो फैयो बिथां चन्दन ब्रह्ममोनबो फैयोमोन फैनाय माने बहाबा जौ बेदर जाबाय मिनिबाय रंजा तामसा खालामबाय ब्लक थांबाय रायजो राजानि जेबो खोथा गैला दा बेसो जाबोदोंमोन नाथाय बेनि उल्था खामानि मावनो थाखाय जों फैदों दायो गेरेमसा हारि दानायनि हाबाखौ मावनांगोन आङो लाइमोनफोरखौ खावलायदों गोसो होनानै फराय आबादारिफ्रा गोसो होनानै आबाद माव सारा हारिनि मानसिफोरखौ लानानै बिटिसिआव सरकारखौ जोङो खुंदोंब्लाबो सारा आसामाव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय जि मोनसे मास्टार रेस बानायनांगौ गेदेमा हारि बानायनांगौ बिनि प्लानखौ जोङो फैगौ जानुवारिनिफ्रायनो जागायगोन दा ओंखायनो नोंथांमोनहा जेसेबां जेंना दङ टाइम टु टाइम जोंनोबो मिथिहो जोंबो रायलायगोन 1 तारिखनिफ्राय बिटिसि एरियानि थाखाय टोल फ्री नाम्बार होगोन जोङो सोर न' मोनाखै सोर न' मोनदों मा जादों बिनि टोल फ्री नाम्बार होगोन आरो फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्राय सारा आसामनि मानसिफोरनि थाखायबो होगोन जोङो टोल फ्री नाम्बार
नोंथांमोना बिनिफ्रायनो मिस कल हरनानै सनितपुराव जे न' मोनाखै बेखौ जोंनो फोरमायहरनो हागोन। अब्ला जोंनि बिटिआर सरकारा बिनि एमएलए जों बेखौ दैथायहरगोन आरो जों बुंगोन न'खौ नोंथाङा बानायनानै होनांगोन, लामाखौ नोंथाङा बानायनानै होनांगोन। सारा आसामनि एमएलए मन्थ्रिफोरजों जोङो क'क्राझाराव जिरायनानै क'र्डिनेट खालामजोबगोन आरो जेराव नांलायनांगौ नांलायगोन, जेराव धरना होनांगौ होगोन, हांगार स्ट्राइक खालामनांगौ खालामगोन, जि खालामनांगौ खालामगोन। नाथाय 5 बोसोराव जोंनि हारिनि महर मुस्रिया सोलायनांगौ, बेनो जोंनि गुबै थांखि। दा ओंखायनो रायजोफोर, आं गोलाव बाथ्रा बुंला, उनाव फैबावगोन। मोनाबायबो, नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। थांनाय 20 बोसोर गोबां जायगा बेरायबाय, मालाबा साइकेल लानानै, मालाबा मटर साइकेल लानानै, मालाबा थाबायनानै, आरो नोंथांमोना जेसेबां अननाय होबाय, मान सन्मान होबाय, दा बेखौनो लानानै इयुननि समाव हारिनि खामानिखौ मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों आरो नोंथांमोननि मदद अननाय अरायसम थागोन, आं बेखौ मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि सिनस्रि। बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो मालाबाबो बावनानै थांनो नाङा। जाय जेरावनो थाङा मानो दुलाराय बर' फरायसा आफादखौनो बिन्दो खालामनानै जों हारि दानायनि हाबाफारिखौ जों आवगायलांनांगोन। मानसिफ्रा लिडारफ्रा फैयो आरो थाङो, गोबांनि साननाया गोबां, गोदान गोदान साननाय फैयो। बे गासैबो साननायनि गुबै बिन्दोआ जायनिफ्राय जागायो बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। दा ओंखायनो दिनै आं सरकाराव फैदोंब्लाबो, जों सरकाराव फैदोंब्लाबो माहारिनि हाबा मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम गोजौआव थागोन। दा बेनिखायनो आं जाय बिथांमोना दिनै सनितपुर जिल्लायाव बिबान मोनबाय, गाबोन समफोर दखराफ्राव प्राइमारिफ्राव बिबान मोनगोन, आं एबसुनि बिबानगिरिफोरखौ खावलायदों जे एबसुनि जि गोथारथि बेखौ जों अराय सम लाखिनांगोन आरो माहारिनि खामानि मावनायाव रावजोंबो जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा कमप्रमाइज खालामा। दा बेखौनो आङो खावलायो। मानोना हारियाव मोनसे आफाद नांगौ। बे आफादा हारिनि थाखाय अराय सम गार्ड होनो हायो, लिडारशिप होनो हायो, बेंनो हायो, जोथोन लानो हायो, अब्लासो हारिया जौगागोन। दा बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनिसिमबो अननाय सिबिनायखौ बावहरनानै इयुनाव खौसेयै ज'यै जों हाबा मावलांनो हागोन बेखौ मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ फोजोबनो सानबाय। आरो राजखान्थिया दिनै सोलाय सोल'नि मोनसे बारहावा बारदों। दा बेवहाय राजखान्थियाव फैनाय हिसाबै आं नोंथांमोनखौबो खावलायलांनो नागिरो, सम आरो थासारिखौ बुजिनानै सनितपुर ओनसोलनि रायजो राजाया जों खौसे जानानै राजखान्थियाव आगान सुरनांगोन। नैबे समा जोंनि थाखाय जोबोद गोनां सम। बे समाव जोङो गामि सोसननाय, गामि दानख'नाय आरो गुबुन गुबुन हाबा मावनायखौ जों आखायाव होदों। दा गासैबो बाथ्राफोरखौ जोङो बुंफोरजोबनो हाया। दा बेनिखायनो रायजोफ्रा बे बाथ्राखौ एबसुआ बुंनाय बायदियै बुजिनानै जाहाथे खामानिफोरखौ मावो, आं बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। आरो बयनोबो गोदान बोसोर 2021 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। अबंलावनि खाथियाव आर'ज गाबदों 2021 मायथाइयाव नोंथांमोना बयबो अनलायनानै न'खराव संसार जानो हागोन, जोंनि फरायसाफ्रा मोजां सोलोंथाइ लानो हागोन, समाजनि दैदेनगिरिफ्राबो जाफुंसार जागोन, बयनिबो न'आव सुख सान्थिया थागोन। बिनि थाखाय अबंलावनि खाथियाव आर'ज गाबनानै आङो बयनिसिमबो खुलुमनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।